हेलो एवरीवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय बिराद गोबावनि उनाव मोनसे ब्लग आं फांसन नायनो नागिरदों आरोना बिदिनो सोर सोरखौ लोगो मोनो नोंथांमोननो देखायनोसै लोगो मोनो माने सासे बिनानावखौ लोगो मोनदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं भइस अभारसो होदों जेबो नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै लोगोफोर सापागुरिया लोगोफोरनि आब'फोरखौ नेदों जोङो हानिफ्राय एटिएमाव थांनाया दाबो फैया मोजां नुगोन आरोबाथाय ड्रेस नुदा नानि दख'नानिफ्राय नुदा मोजां नुदों मानसि गुफुरखौ बेरखायो जेरैबो दोनथ' नायनो दा फांसनाव मोनफैबाय Hi guys. नै बिब' आंना सुन्दरिया Hi. नै बिनानावा Kamu tuh hai नुदों आंनो होनदों Hai Tombre. I'm Tombre hello. नै आब' थमब्रे आब' लामब्रे Ayo गोलावसो ना लामब्रे नङा आइ आंसो लामब्रेया नै थमब्रेया Hai. बैखौ मा होननांगोनथाय नै बिनानावखौ Gerak. गोराद बिनानाव गोराद खाथिना बायदि बिनिया नै बिनिया ना माने फैदो थालिखौ नै ओरै बिनिया ना बे ओरै देगा दे ओरै नै बिथिं बिनिया ना खाथिसिना बायदि आदियानो नो थम बायला माइ गोनां लिंथुमगिरि प्रितम ब्रह्म नोंथाङा जेरावखि थाया मानो जौसाङाव गाखोफैनांगौ समनि आंखाल माइ गोनां अमित बसुमतारी नोंथाङाबो जेरावखि थाया मासार ब्रह्म नोंथाङाबो जेरावखि थाया मानो थाब फैनांगौ माबाफोर गैया नामा रावबो गैया फैगोन आलासि आलासिया एलाय माबागासिनो दङ नों दा मोसानोसै र' सोर फैगोन होनदों आं मिथिया आब' रावबो फैयानो खोमा ओमफ्राय बिब'आ गय फानदों गय जाफै नै कास्टमारफ्रा एफ्रानि खावख'नोनो हायाखै दे हास्लाबले Bekal menabili समाव जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि आयौ बिब' आइ नोंखौ मैराथि लांनांगोन दे ना रौमारि रंजालि बैसागु बरिया खावनो रोङा आं फोरबो खुंफुं आफादनि मानगोनां सिखाया मुथुवाथार बोलोजोंसो खावदों ब्रह्म बुवो ओमफ्राय माने मानगोनां कनभेनर बिथां प्रितम ब्रह्म नै कास्टमारफ्रा नै कास्टमारफ्रा बै जाग्राया रतिन ब्रह्म लेवार दं नामा ब्रा लेवार दं नामा चिरां जिल्ला गुदि फरायसालि गौथुम आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां सोलोंसार ब्रह्म बेखौलाय मोनब्रै खालामखागोन दा बाहागो लानो हानाय मालाय जोंनो थोबाय रौमारि नाङै बाहागो लानो हानाय गय बेफारिखौ नायदो एसे रौमारि प्राइमारि इउसिपिएलनि मानगोनां आफादगिरि आरोबाव बेवहाय बाहागो लाफैनो हानाय रौमारि हालामनि हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमु सिबिसुला मानगोनां रौमारि हालामनि मेलेमजिबि बिथांमोनखौ गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जासिहरदों जे दिनै थामजिथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बेखेवगिरि महरै जोंहा गुबुन सासे आलासि लेंहरखानाय दंमोन जाय बिथाङा जोंनि दिनैनि नैबे बैसागु फोरबो खुंफुंनायाव गोबां रां अनसुंथाइ हरनानै जोंखौ मदद होदोंमोन जोंनि नैबे साउन्ड सिस्टेम लाइट पेन्डेल आरो सासे मोसाग्रा बिथाङा बेफोरनि खरसखौ बाननानै जोंनो मदद होदोंमोन बिथाङा गावनि देहानि उसुबिदानि थाखाय जोंनिसिम नुजाफैनो हायासै बिथांनि बदलाव आंखौनो दा बेखेवनानै होनो थिननायलाय आरो सोंद' फंनैसो रावजों बेखेवनो लुबैदों दिनैनि बेखेवगिरि आलासिया जादोंमोन बिथां उत्तम बर' बिथाङा फैयोमोनबा जोंहा
Pernah bizaनाव student सालाखौ लोगो मोनबाय भिडिअस खालामग्रोबावबाय आरो इयो दे बे आब'नि चेनेलखौ गासैबो साबसक्राइब खालामबानो जाबाय एसएस फेमिलि होनना आंबो नायनोसै आरोना नायनो दे खेबनै होनो जाबाय दे फट' लाग्रोदो एसे खोन्थादोंमोन ना हाय होनहरदो साला हाय होनहरदो आगे इसोर दा मोजां मोसादों